जाफुंनाय बायदि मोनबाय रायजो राजाफोरनि सिगाङाव आं मोनसे बुंनो हांख्रायदो आरो आं दिनै बहुद दिन जौ लोंदोंमोन जौ लोङै लोङै फाग्ला जालांबायबो न'खरा आलाय सिलाय जाजोबलांदोंमोन बहुद दुखुदो दिनै बे आफा बोराइ बाथौनि अननायाव आं दिनै बहुद गोजोननाय मोनदों आंनि रायजो राजाफोरा जेरै फैदो बेबायदिनो आरो दिनै रायजोफोरदो बहुद माने निन्दा खालामजादोंबाबो आं दिनै बेफार खालामनानै बयलार दाननानै दिनै आं गोजोननाय मोनदों आंनि साक्सेसफुल जादों आरो बेफारफोरा आरो रां खामायनायफोरा आरो साननायफोरखौ जेरैबायदि सानदों बेबायदि माने इसोरखौबो लानानै आफा बोराइ बाथौखौ लानानै आं दिनैसिम माने गोदो खुलुमदोंबाबो माने आलाय सिलाय जादोंमोन आरो बेफार बानिज्यफोरावबो आलाय सिलाय जादोंमोन जौ लोंदोंमोन बेसेबा दिनावनो दिन 2000 3000 लोंनानै न'खरा आलाय सिलाय जादोंमोन गथ' गथाय माने एख' भेलु गैयि जाजोबदोंमोन आरो गथ'फोरखौबो नायफिननो रोङा जादोंमोन बेनिफ्राय मा समाव मा जालांखो जालांबाय बोसोर बा 6 बोसोरसो जाबाय 8 बोसोरसो जाबाय आरो बे समाव माबोरै गोसोखांखो जिउखौ बोरैबा थाला गारनो हादों आरो गारनो हानानै बोरै बेफारखौ आरो हमफिनबाय हा सापरिनि हाफोरखौ फानजोबनानै आरो ओरैनो भारा लाबाय भारा लानानै आरो बोसोरसेनि उनाव बायफिनदों हाखौ बायफिननानै नै दिनैसिम माने दिनाव आङो खामाया नङा खामायो दा मिसाखौ मा बुंनो मब्लाबा 10,000 खामायो मब्लाबा 20,000 खामायो सम लानानै दायो दा साननैसोआवथ' खामायबायानो दं इसोरनि अननायाव बे आफा बोराइ बाथौखौ दिनैसिम आं सानफ्रोमबो फुजिनानै फुङाव जाया लोङा खुलुमो आं फुं बेला दुगैयै लोबै बेनिफ्रायसो ओंखाम जानानै लासैनो ओंखारलाङो आं बेफाराव आरो बे इसोरखौ दिनैसिम खुलुमाबा आं दिनै मा जागौमोनथाय बेखौ मिथिया आरो बे जोंनि सिमेन्ट सापरि एरियायाव आं दिनै आं रायजोफोरखौ फैनायाव बिराद मोजां मोनदों बियाबनिफोर फैनानै बयखौबो खुलुमहरो आं दिनै बे आफा बोराइ बाथौ लानानै आं दिनै आं संसार सालायनो हाबाय फिसौखौ फेदेरजोबनो हाबाय फिसौफोरखौबो मोजां दैदेनलांनो हादों आरो फिसाफोरखौबो डिग्रि होजोबनो हादों मोजां सुबिदायै आं जेने थेने बे सापरि रायजोआव जोंनि गोजोनपुर गामियाव दिनै रायजो राजायानो बुंखालांबाय आं गोजोनपुर गामिनिनो फालांगिरिमोन होमबाबो बेवहायफोरखौ मोजां खालामनानै दिनै रायजो राजाफोरजोंबो बहुद अनजानाय मोनबाय रायजोफोराबो बाख्नायो आरो दिनै 15 बोसोर जाबाय आरो आं बेफार खालामनाया 15 बोसोराव आं 8 बोसोरल' मोजां बेफार खालामनाय जादों आरो जौ लोङै फाग्ला जानानै दा आङो दा बहुद आवगायलांबाय आरो दा इसोरनि अननायाव रायजोफोरजोंबो बहुद माने आंहा नै दौरिफोरनिफ्रायबो बोसोन लायै गियान लायै आं दिनै दौरि गाहायफोरनिफ्राय माब्लाबा सोंखोमायो सोंनानै आं दिनैसिम आं साक्सेसफुल जादों आरो दिनै बे न'खौ आं खाफुंनाया बहुद खस्थ'यै खाफुंदों आरो आं सानसेयाव माने हरजोबो आरो मिस्ट्रिफोरनोबो मिस्ट्रिफोराबो बिराद मोजां माने सप्तायाव मब्लाबा 20,000 लाङो मब्लाबा 10,000 लाङो आरो सप्तासेयाव सिमेन्ट बायना लाबोयो बेबायदि आरो बेखौनो बुंनानै आं दिनै आं गोजोननाय मोनदों दा बेखिनियावनो बेखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय आरो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय दौरि बिफा बिथां आरो लोगोसे सिमेन्ट बियाबनिनो माइनाव आफादनि आफादगिरिजों लोगोसे दैदेनगिरि लोगोसेयैनो बियाबनिनो दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै गोजोनपुर गामिनि मुस्रि सिमां गयारि न'खराव सिमां गयारि बिथांनि न'खराव दिनै गोबां समनिफ्रायनो बिथाङा सिमां सुजुनानै लाखिनाय जानाखि सिमांनि देरा बे देराखौ दिनै बेखेवबाय बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि लालि समस्तिनि मानव गेदेर रातिराम बसुमतारी बिथाङा दिनैनि बे देराखौ दरजा बेखेवना गालांबाय बिथाङा बिखेक माने असुबिदानि थाखाय दान्दिसे बे न'खरनिफ्राय गोखारथ'बाय उननि समफ्राव फैगोन बिथाङा जायखिजाया जोङो दिनै गोजोनपुर गामिनि जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों जिहेतुके जोंनि गोजोनपुर गामियाव 125 न'खर दं बे 125 न'खराव 30 जौखोन्दोआनो माने साख्रिआवला 30 जौखोन्दोआ जाहैबाय फालांगि मावना जाग्रा 40 जौखोन्दोआ जाहैबाय सोरबा बेफार सोरबा मिस्ट्रि बिनि सोरबा ड्राइभार बिदि जोंनि गोजोनपुर गामिनि रायजोफ्रा जिउ खुंना फैगासिनो दं आरो दा बे बेलायाव बे बुब्लियाव
जोंहा बे फालांगिनि जानाखि 30 जौखोन्दोनि गेजेराव जोंहा सिमां गयारि आदैया बिथां सासे साक्सेसफुल माने फालांगियारि जों बुंनांसिगोन मानो होनोब्ला बिथाङा जों मिथिनायनिफ्रायनो दिनै 15 बोसोरनिफ्रायनो बिथाङा दाउ बयलार दानि दिनै बिथाङा सासे जाफुंसार फालांगि हिसाबै जों बिथांखौ गनायथि होनांगोन जों बिथांखौ स्वीकृति होनांगोन गनायनांगोन मानोना बिथाङा अनुमानिक 30-40 लाखनि माने मोनसे गोजोन देरा समायना गोजोन देरा मोनसे लुफुंनो हादों बिथाङा बे बयलार दानि बिथाङा जेबो साख्रि बाख्रि मावा खुनु बिथाङा बिदि बे गभर्नमेन्ट जब गैया बिथाङा बे बेफारजोंनो बिथाङा माने बुंनो थाङोब्ला अनेक खामानि मावनो हानाय जों मेगनजों नुनो मोनदों बेनिखायनो बिथांखौ जों गोजोनपुर गामिनि जानानै साबायखर बावदों आरो इयुनफोराव बिथाङा आरो बेनि साय आरो बांसिन लुफुंनो हानायनि बिथाङा सिमां सुजुथों बेखौ जों माने बिथांसिम अबं गसाइनि आरज बिना होबाय बिथांनि न'खरावथ' बुंनो थाङोब्ला बिमा बिफा बिदा फंबाय 2 बिहामजो 2 फिसौ 2 साथामसो दङ जों बे बेलायाव बड'लेण्ड बुब्लिनि जा रादाब बुथुमगिरि बिथांमोना बे न'खरनि जिउ जारिमिन जानाखि जिउ जारिमिन बिथांनि जिउ जारिमिना जों एसेखौ मिथिगौ जों जेब्लासिम बे गोजोनपुर गामि संसार जाबाय बे समनिफ्रायनो बिथाङा बे फालांगिजों जड़ित आरो दिनै सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफाद दिदोम देउरि गासैबो बे न'खराव फैनानै आर'ज मोनथिना खालामदों न'खरनि सुख गोजोन आलो गोजोननि थाखाय जाहाथे अरायसम बिथांनि न'खरा आलो गोजोनै संसार जानो हानायनि बोर बान्सा जों बिदों बिथांमोननि न'खरनि थाखाय बेनोसै